नै एक्सप'निफ्राय मिस्टारा लायबाय आरो माने आं थाङासै आरो आङो दाख्लै थांदोंमोन नालाय आङो बेखायनो थाङासै ओमफ्राय नै बियो बे बिस्कुटखौ जानायनानै जि गोथाव मोनबायनो ओंखायनो लाना फैबाय बेखौ जि बुरजा लाना फैबाय मोनसेयाव 10 थाखा आरो मोननै थायो नै ओमफ्रायो नै मिक'खौबो लाना फैबाय मोनजाफेराखै होननानै ओमफ्रायो नै बियो ना गोरान आरो ना गोरान आसारनो आरो मोनसेयाव 50 थाखा लादोंमोन ना ओमफ्रायो टेनलां आरो आसार इसिनि लाना फैबाय नै बियो गुड मर्निं फ्रेंड्स बयनिसिमबो नै मैया मिस्टार लाबोनाय बिस्कुटखौ जाबाय दं आरो साजों गाइखेर साजों बिनि टेस्टआ माने माबा मा होनो सेवराय बायदि मोनजायो जों जे सेवराय एवनानै जायोना बेबायदि मोनजायो बिनि टेस्टखौ नै गाइखेर साजों लोंबाय दं आरो ना गोथावानो बिराद गोथाव जानो अहानि होनदोंमोनलाय म्यानमार बे बिस्कुटआ म्यानमारनिनो आरो ना बिराद गोथावखा इन्डियाननि नङानो आरो ना म्यानमारनि गोथाव जानो बेखौ डिमापुरनि सासे बुरिया फाननो लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बे लाबोबाय गावहाबो जानायनानै गोथाव मोननानै लाबोबाय माने बुरजानो नै मैथा फिथाइजों ना संदों आरो ना जि मोजां कालारा गोजा ओंखारदों जानोबो बिराद टेस्ट मोनो आङो मैथा फिथाइजों ना आरो अमाबाथ' बरियासिन जाबावगौमोन जि गोथाव ओंखारबाय नै आरो ना मैथा फिथाइया गोथाव मोनसोयो आंखौ जानो थाखाय नाफोरजों बा बेदरफोरजों नै सिनि बायना लाबोदों आरो 20 थाखानि खावसे संबाय दा नै सिनि दंबावो पटल एवदों नै बेवहाय जोंहा तिलुलु सारायाव बरिया नुखादों ना सारायखौ तिलुलुनो नै आं दिनै मुरि घन्टा संदों आरो ना बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नै ना खर'आ बेयो ना खर' ओमफ्रायो फान्थाव आलु ओमफ्रायो इयाव पियाज हाना लाबाय बानलु हाइजें आरो सामब्राम गुफुर ओमफ्राय इयाव जिरा गुलमरिस सारायखौ जानना लाबाय ओमफ्राय दा थाव होनोसै